नंगौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहनि जि मोनसे मावनाङि हाबाफारि जि बिथांनि जि मोनसे कारापसन खालामनाय बे कारापसन खालामनायनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव समनिफ्राय होसिख्रावबोबाय थादों बिथांखौ बोखारनांगौ आरो बिथांनि हेंथायै गसंबाय थादों दा बे समावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोनसे 1 घन्टानि होसिख्रावनाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव जेसेबांखिनि दङ कलेजफोर बे कलेजनि सिङाव जि होसिख्रावनाय हाबाफारि बेखौ दिनै लानाय जादों उदालगुरि जिल्लानि जि उदालगुरिनि सिङाव उदालगुरि जौमा फरायसालि दङ बे फरायसालिनि लांगोनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 1 घन्टानि जि होसिख्रावनाय बे हाबाफारियाव दङ दा बे समाव आंजों लोगोसे दङ आङो मिथिनो हास्थायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि आनन्द दैमारि बिथाङा दङ बिथांनि गेजेरजों आं मिथिनो हास्थायगोन फिन आरोबाव लाइस्राम लादु सिंह गो बेक मोनसे स्ल'गानजों दिनै दुलाराय हेलो नहीं चलेगा लादु सिंह दायो बेखौनो खालामफिननो गोनां जादों मानो होनोब्ला प्रफेसर लाइस्राम लादु सिंह अर्थात बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जे भाइस चेन्सेलर बिथांखौ दिनै CM भिजिलेन्सआ कारापसन आरो बिनि जा एन'मेलिस बिनि गासैखौबो नुनानै एरेस्ट वारेन्ट होनाय जाबाय दा एरेस्ट वारेन्ट होसेयावबो बिथांखौ दुखि हारबेस्ट खालामखांनायनि उनावबो आसामनि गभर्नर महामहिम आरो लोगोसे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि चेन्सेलर बिथाङा दासिमबो आइनि बाबै जिखिनि बिथांखौ साजा होनांगौमोन दा बिथांखौ साजा होनायखौ जों नुनो मोनाखै दा बेनिखायनो जोंनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासै 6 डिग्री कलेजाव बे धरना हाबाफारिनि गेजेरजों लाइस्राम लादु सिंह बिथांखौ थाबैनो आरोबाव होखारनांगौ आरो बिथांखौ होखाराब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव आरोबाव बिनिख्रुइ बांसिन गोरासिनै सोमावसारनायनि उद्देश्यजों दिनै उदालगुरि जिल्लानि गंफ्रोमबो कलेजावहाय बे धरनाखौ लानाय जादों मानो होनब्ला लाइस्राम लादु सिंहआ थांनाय 4 बोसोरनिफ्राय बिटिआरनि सिङाव थानाय जे डिग्री कलेजनि रिजाल्टफोर बे रिजाल्टफोरखौ समय मथे होआखै सम बायदि बिथांमोननो मार्कशीट होआखै सम बायदियै बिथांमोना जायफ्रा ग्रेजुवेट जाबाय जायफ्रा उथ्रिसारबाय बै फरायसाफोरा गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो थाखाय गुबुन इउनिभार्सिटियाव फरायनो होनो हानाय जि सुबिदा बै सुबिदाखौ थांनाय 4 बोसोरनिफ्राय बिथाङा खालामनानै होआखै दा बेखौ बे रोखोमनि दोनबाय थायोब्ला जोंनि बिटिआर ओनसोलनि फरायसाफ्रा फैबाय थानाय समाव गोबां भिक्टिम जाबावगोन दा बेखौ नुहुरनानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्रायनो आरोबाव बिथांनि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारिखौ लाबोबाय थानो गोनां जादों मानो होनब्ला लाइस्राम लादु सिंहआ गोबांथार रांखान्थियारि जि एन'मेलिस बेखौबो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव थानानै खालामदों आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय जे डिग्री कलेज बा इउनिभार्सिटियाव जे रोखोमनि सोलोंथाइनि मोजां मोनसे परिबेक दानांगौमोन सोलोंसाफोरनो फरायसाफोरनो जिखिनि सोलोंथाइनि मोनसे परिबेक होनांगौमोन बै परिबेकफोरखौ लाइस्राम लादु सिंहआ भिसि जानानै होनो हायाखै दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासै 6 डिग्री कलेजाव आरोबाव फिनै खुद्रिसारनो गोनां जादों आरो दिनैनि बिनि गेजेरजों बिथांखौ जुदि सासपेन्ड खालामाब्ला अर्थात हमनाय जायाब्ला आरो फैबाय थानाय समाव खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लाबावनाय जागोन दा नुनो मोनदों मैया जों गभर्नरनिफ्राय अर्थात भिसिआवनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जे चेन्सेलर बे अफिसनिफ्राय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि जि पस्ट बिनि एडभार्टाइजखौ होनाय नुदों दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोनाखै मानो होनब्ला बिथांखौ एपइन्टमेन्ट होनाया सोलिबाय थागोन बिथिं नाथाय लाइस्राम लादु सिंहखौ थाबैनो बेखौ खानांगौ नङाब्ला भिसिनिफ्राय बेखौ होखारथारनांगौ बे दाबिजोंसो जों सान्ति थागोन नङाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जेब्लासिम होखारा बेखौ जेब्लासिम खाया बेखौ दायनिगिरि जेब्लासिम खालामा अब्लासिम सोमावसारनाया थाबाय थागोन दा बेखौनो जों नुदों बिनि आन्दोआव जों बेखौनो बुंनांगोन दिनै बुंनो मोनाब्लाबो आसामनि गभर्नर जि बिनि अफिसनिफ्राय माबा नङा माबा मोनसे लाइस्राम लादु सिंहनि अननाय बा लाइस्राम लादु सिंहखौ बै अफिसनिफ्राय माबा मोनसे अननायनि मोनसे बिनो सेफगार्ड होनाय जों बेखौ हमनो हानाय बायदि मोनसे मोनदों दा ओंखायनो बुङाब्लाबो दिनै बुंनो गोनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जि चेन्सेलर अफिस बा अर्थात महामहिम आसामनि गभर्नर बे मावखुलिनिफ्राय माबा नङा माबा मोनसे अननाय मोनदों खोमा बेखौसो जों नुनो मोननाय जादों दा बेखायनो
थाबैनो जों खावलायदों आसामनि गभर्नर अर्थात बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जा चेन्सेलर बिथाङा अननानै थाबैनो बे लाइस्राम लादु सिंखौ जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारथारनांगौ मानो होनब्ला जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय गोबांथार लाख लाख फरायसाफोरनि जिउखौ जाहाथे बे रोखोमनि धंस खालामनो हानाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानाय नङागोन मानो होनब्ला जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय गोबां मेरिट गोबां ब्रिलियान्ट स्टुडेन्टफोरा दिनै मोजां रोखोमनि पास जादोंब्लाबो गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो हानाय गुबुन इउनिभार्सिटियाव थांनायनि सम मथे बिथांमोना रिजाल्टखौ मोनियाव जों बन्सित जानो गोनां जादों बेनिखायनो जोङो आरोबाव सोमावसारनाय हाबाखौ दिनै फिनै लाफिननो गोनां जादों नंगौ लाइस्राम लादु सिंनि हेंथायै जिखिनि सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव जिखिनि मैया मोनसे नटिफिकेसन ओंखारदों चेन्सेलरनिफ्राय बिथांनि बे नटिफिकेसननि सायाव गोजोननाय गैया होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि आनन्द दैमारि बिथाङा फोरमायदों आरो फोरमायबावदों इयुनाव जुदिहाय बिनि सायाव लाइस्राम लादु सिंनि हेंथायै जुदि जेबो एक्सन लायाब्ला गोख्रोंनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारनाया सोलिबाय थागोन होननानै बिथांमोना फोरमायदों दा बेखौ जोंबो खावलायदों आसा खालामदों जाहाथे जोंनि जि फरायसाफोरनि इन फिउचार जाहाथे मोजां जालाङो बेखौ जों हास्थायनानै उदालगुरिनिफ्राय सुकुराम बर' बड'लेण्ड बुब्लि चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन